sini electronic media जों दिनै खुमलं हाइक जों वेस्ट डिस्ट्रिक्ट जों आबनो रगै दिनै जों कैसा नांकुकमानि कक साबलायखा बसगां सिनि 17 तारिख सिनि महाराज प्रदुत किशोर बिनि बिसिंतै साख्लायजाक जों सारा त्रिपुरा गोनाङै जों एडिसि भिलेज कमिटि इलेक्शन यांगै दंमोन जों आबनि स्ट्रंलि जे इलेक्शन खालायनायनि बागै जों राज्यपालनि उद्देश्य जों सिनि त्रिपुरा मथानि सेंट्रल कमिटि जों कैसे मेमोरेंडम रजाखा आज सेम कपि न तैयै जों हाय राज्य गोनाङै जों प्रत्येकटा देमनि माध्यमाव जों तैसा अमा हायगा जों सिनि मेमोरेंडम दनाय अबनि बागै सिनि टारगेट खालामनो सिनि एकटानि डिमांड जों दाक्ति खालायै एडिसिनि भिलेज कमिटि इलेक्शन मा खायनाय अबनि बागै जों दिनै आरो जों सिद्धांत ना हालायखा सिनि आरो जे खुमलं मानदाय जों जे जत आसुलायै सिद्धांत ना हालायखा जों 16 तारिख जों जे सिनि वेस्ट डिस्ट्रिक्टनि आन्दारा जों एनाउन्स खालायनाय एनाउन्स खायै जों जे 17 तारिख जों सिनि एसडीएम जिरेनिया एसडीएम जों डेपुटेशन खायनाय सिनि जिरेनियानि एसडीएम मातमनो जों डाइरेक्ट डीएम न कपि रखनाय अब हायखनो जों सिद्धांत खालायखा बनि बागै नांगौ कयनान बुचुं जारा जे सिनि आरने वेस्ट डिस्ट्रिक्ट नि जरा जे आन्दारा थांनाय रा बरकनो जत लिडार न अबनो साख्लाय रनानै नायो नर ओ जे वेस्ट डिस्ट्रिक्ट नि जत लिडार थांनाय रा नर अबन बागै एलार्ट अंदे जों सिनि गैदारिं नायजों जिरानियानि जे खायसा यां सिन्डिकेट जम्पुइ सिन्डिकेट दंमोन जायखौ खुमलं सिन्डिकेट दंमोन बा जागाना जों गैदारिङै आरना जों खालायनाय अबन बागै जों 16 तारिखआव जों आबनतै एनाउन्स खालायनाय बाइक रेली खालाय जों एनाउन्स खालायनाय जतनन खबगो बनि बागै जों गारि जुदि केवल मुसुमै दं हांखाय जत एरियानि बर रकमा फायै अ जागाव फायै पार्टिसिपेट खालायमाना अबनि बागैना दिनैनि विशेष खालायसिनो 17 तारिख बागै साबलायमो इसखनो अब जार डिस्ट्रिक्ट अब जतन साप्लाय दङ बर ब जागा जागा रखा बंनो सेफ ना बस बंनो सुइटेबल नाय बर अब प्लेस राइज खायना बर अब हाकेर लाय दङ फेबा जों यां वेस्ट डिस्ट्रिक्ट निङै जों खेसिनि सुइटेबल प्लेस जों नारका जों जिरायना एसडीएम नाय मिसिल लग खायता थानाय जों मिसिल खाय थानाय मिसिल खाय जों अनेक जाग जमाखै थामै जों खूब गाहाम के थानाय सिनि बर रखना जों जतन हिम लाय जाग जमा खायै जेमन जों बर सिनि जे मानसाखौ एरिया दिना जे मानसा जों मिसिल आखौ खालाय थानाय जों बेनार सोङै स्लोगान दै आखौ थानाय जतन जों गाहाम के थानाय जों एसडीएम थांनाय डेपुटेशन फाय जों अबयसै डेपुटेशन माने परेबो जों मिसिल खाय थाङै जों डेपुटेशन दैनाय डेपुटेशन दै थांमाने परेबो जों जे सिन्डिकेट दंमोन अ सिन्डिकेटना जों तैसे सभा खायै सिनि आमजनि जारा जे लिडार दंनाय र बरनो बिसाङै जों सिनि नेतारं बिसाङै जों डेपुटेशन तामो सिनि आनसार मान आब्लातैबो जों सभा खायमोन बिसोर जों साख्लाय जागनाय हामबाय सिनि मेडिया ताकु सुनो दिनै जोङो प्रेस मिट खायमानि हिंखाय एकटा रिजन दङ जे सिनि भिलेज बिसि इलेक्शननि बागै जों अब तामैनियां दंखा जों राज्य सरकारनि थाखाय जों एप्लाइ खायनाय बा एडीएम अफिस जों आबनि बागै डेपुटेशन दोननाय फायनाय 17 फेब्रुवारि आबनि बागै सिगां फैलासै 16 फेब्रुवारि जोंनि पैसा गत रेडी दङ जोंनि यां डिस्ट्रिक्ट वाइज वेस्ट खबै जोंनि यां मान्दाय मन्दै खबै अब पुरास जोंनि एमडीसी रगय जों खासिगुन मिटिं पाइलेखा गाबोननि बागैनो जों
ডিসিশন না হলাইকা যে 16 ফেব্রুয়ারি চিনি একটা রেলি নাই চিনি টিপ্রামটা টিডব্লিউএফ ওয়াইটিএফ যতন খালাই गा जों अब जार जार जे जों एरिया दै जों रेलि खायनाय अब डिसिसन ना हलायखा जों ओंखाय अबनि बागै जों एग्रेसिभ बागैनो जों अब रेलि खालायलायनाय तामगै जोंनि पन्चायत इलेक्शन नियम दंखा बा बीसी इलेक्शन नियम दंखा अबनि बागैनो जोंनि बुबाग्रानि साख्लायमानि बिसिंथिनो जों अब दिनै कायसा स्पेशली निमानो जों मिटिं आजलायखा जोंनि एमडिसि रेसपेक्टेड एमडिसि दङ बरबो डिसिसन नाखा जों जतनो मिटिङाव जों इनभल्भ दङ ओमफ्राय आबादनि बागै जों कमिटि रावबो खाजा खावा जागा बाहाय बमबिखे जोंनि प्रग्राम जों बाहायके चालकनाय आबादनि बागै खुब स्ट्रिक्टलि बागै जों डिसिसन ना लायजाखा 17 जों जारा मेमोरेन्डाम याफानाय आबादनि बिथिङाव साबो दंनाय आबा हायरावबो डिसिसन ना लायखा जोंनि एमडिसि सारसन ओमफ्राय जों एसडिएम अफिसाव जोंनि यांनिबा वेस्टनिबा एसडिएम अफिसाव जोंनि अरनि मेमोरेन्डाम जोंनि यांनि गैनाय मेमोरेन्डाम आरो एसडिएम जिरायनियाव याफार जानाय बुरिनां दलखौ बोसोराव फायदे जादों बुजिगोन नों बुरिनां दल नोंखौ बोसोराव बरफ बांनो आदिम जोंनि बुरिनांनि दलथ' एमनेथ' जों दिनै अरब जयेन्ट कमिटि खालायलेमेनि बिसिंथिनो जों जार जार बिसिनि बिसिंथि जे मानसि जों बुरिनांआव ओंखारनानै चेष्टा नालाय जोंनि 100 आबा हायरक जोंनि टार्गेट दङ आबनि एबा फानङै मानो हयतो बाक्सा दाबो कालबारि बाक्सा सिजन नङै दङबा ओमफ्राय बाक्सा फायाबा नङै मानो हायबानो एज फार एज पसिबल जों इनफरमेशन दोननाय जे